Hello guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव पिन खनसे गासैखौबो बरायना थाबाय। दिनै जोङो दखानावहाय थांनो नागिरदों लोगोफोर। दखानावहाय मेथाइ जाहैनो नागिरदों। सान हाबसिगोन लोगोफोरनो साना मैदामबोयो गावसिनि मैदामा नों बायदि एखे मोखाङा रोदा जानो गथ'खानो ओमफ्राय माबा मा होनोमोन मैया थांनायालै आथिङा मानसिया लिंगि बे लिंगिनो ओमफ्राय मोखाङा जि साइसना खनसे हाबायाव फैबाय आंहा माना गारि एक्सिडेन्ट जादों नामा होनदों माबा साइसना मोखाङा ओमफ्राय दाना फैबाय हाबाया दाना नायबाय ओइजों थांसैथ' ओरैथ' आयु नो गोलावसो नामा सालबावनोसो मोनानायावनो 1 2 3 4 5 6 7 8 9 9 1 2 3 오르다 아야 가운데로 당기면 돼. 트루 아야 트루 아야 당기자. 친구들이 살라. 친구들 뭐래라 있잖아. 생그레로냐고. 에부 비디오 나가 신청하래. 왜? 시간칭 나래. 이래. 지금 लोगोफोर दखाना 마오리야 하세 नै ओरैनो आरोना लोगोफोर दखाना नैबेनो इयावहाय होयो आरोना दखान दिनै होयोना होआखै मिन्थिया थांदोंमोन माथो थांदोंमोन दहाय औ इखोला बेरायहैदोंमोन 마치 모나카 알죠? 왜 그래요? 자. लोगोफोर जोङो दा मेथाइखौ
जाखांना फैबाय आरोना लोगोफोर न'आव थांसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना हो आरो आंनि भिडिअ गोदानै फैदोंब्ला चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर अब्ला लोगोफोर बाय बाय।